Jotono si koloi blog sa hain hai lam sogo phadi tinin blogs belai no interesting na thangai tongo tini ani bskango ani gana onoro borok nukhna जों सेमानि सिमिन बरं नोंबो खां नुकजागै दङ हायफानो आंनि ब्लग आंनि चेनेलनि बिसिं तै ख्लायै आं तिनि फुनुंनानि नै आं पाराव मा फायका अमरक ओंखा तै केबुया सिनि राहेल कलय जे पहिला तिप्रा आइडल पहिलानि सेजनो जे फार्स्ट रानार ओंनाय तै ताकलाय सिजन 2 अ तिप्रा आइडलनि सिनि सामुएल कलयनि बुमाबो फाराव कोनाय हायगासि दं हंगलाय जों तिनि बर'नि खुक्तै कक थाइसा थाइनै सोङै जों खाना लायनाय जे बरक बसारक तो दुइजन आताबुक राहेल बाय सामुएल तो सिंगार सिनि जागैसि दंसिउ रोजाबना कोरो गाबोन बागै बुमाबो फानो किसा मासा कक थाइसा थाइनै सोङानो हनै जों अ ब्लग्स न मा खालायलेखा इनका जारा सिकलय ब्लग्स न ताव फान साबस्क्राइब खालाय करक नरक दाक्ते दाक्ते साबस्क्राइब खालायै बेल आइकन मेरलायदि एकदम अ चेनेल बिसिं तै भिडिअ काहाम काहाम नरक नुना थाङै दङो फायदि जरानो ताइ लेरियावै जों सिनि राहेल ताइ सामुएलनि पेरेन्ट्स रकनो जों कक थाइसा थाइनै जों सोङैनायलायसिबानो ओंका ताबो हायसिदो आं बरनो अमखा आनि मामा अमखा आनि मामि आं मामा बाय मामि क्लायो होंगलाय ताबो जों बरनो काव थाइसा थाइनै सोंनायलायानो गता मामि ताबो राहेल बाय सामुएल तो सेमानो नो तिप्रा आइडलो सिनि जागै थांका ताबो सामुएल बाहायनो ताबो थिएटारावनो सयका बोसाराव दुइजना सिंगार नि बखाव बाहाय मातं बेलायखाने हामबाय सिनि चेम्पियन न सिनि बोसा खरक नै रोजाबमान बिसिं तै बजनो काव थाइसा थाइनै सोंफायमानि बागै आं बनो बेलायखे हामबाय मारु सिलायनानिबा ओंका आनिबो खाथ' बेलायनो दंथ'जाक आंनि जि साक बहायनो रोजामंनो बेलायखे हामजागौ ताइ अमसोख नै सापाय माया आं रोजामंनो हामजागमानि बागै आं जेराय फांसिनिनो रुबो रोजाबो ताइ आनिबो सारावनो बहायनो आं फोरोङो गिसा मिसा आनिबो सारावबो आनोनो सलखाना नै आं मावान सगो आनिबो सा खरक निराव बहायनो रोजाबक्राग मानि बागै आनिबो सारावना आं आनोनो गिसा सलखाना नै आं मावान सगो ननो सि सलखाना माने नों आगे सिकला नों जेराय तंमन जराव नों रोजाबनानि निनि अमस तं हायसिबलेना रोजाबनानि बागै हिंगा आं बेलायखे सक दङ तमा हिंगा आगेनि दिन राव बा मबाइल राव हनै बोगोरै कुनु सिनेमा राव बोगोरै आंबो बलं बिसिङो तंनायबा बयबो आनो सिनिया आंबो बयनो सिनिया आनि साकायसानो आं हायनो रोजाबो अमहायं तंता आच्छा गैयां सोङो नोंला आगे राव रोजाब राव गोरोंनो बाहाय यां गास मामि तो साका आनो सि सलखाना नोंला बाहाय मा होन हामबाय हायनो हाय सिनि सिकलय ब्लग न ओंका नों चुमा किरिम हाय बागै ओंका ब सामानि आबो तो थिगनो ओंका सामुं हापारा तो आं आसुक तो गोरै हायबानो आं बेलायनो हामजा गोरै साबुंनो ओंका आनि लगे सं ब थिं सावो ब सेराय फरनि जिमिनो रोजाबुं हापारा बनि बखा सजागो ओंके ब रोजाबो फियाबा ताबन हायका जे रोजामुं नि हापारा ब आसु ओखैमाया ताबनि दिन हायंया बा आजराव ओंका हायपानो जोंबा कायसा ख्रिस्टान बा ओंका गस्पेल संराव रोजाबो अमायखायनो ब किसा मासा प्रग्राम राव रोजाबो अमायखा दंता अमायखानो रोजाबुं नि बिसिंतैनो जों बबो आं फार्स्ट ख्रिस्टान आंमानि परेव ओंका बबो ख्रिस्टान ओंखा ओंका प्रग्राम राव थांलायो जों सिक्लाफ कनफारेन्स अफ थायो ओंका अमायखानो रोजाबलाय मानि बिसिंतै नो आंबो वनो साइमान खाजे ब खरां काहाम मानका वानसो आंबो चुज खालायनो बनो आं बबायनो खुंखानान बागै आं साकथारका ओंका इसोर जे जोंनो रिखा जे आनि लगे संसि खरां काहामबा आनि सेरावनो अमायखा काइटर जे गिब्रिखा जे तत्राव खरां काहाम गरिखा आबो काइटरनि महिमा होनो आं आसा खालायो काइटरनो म आनि नुखुङो अमायख्लाय बसा खरङैनो सिंगारङानि बसकाङा तलाङै दं होननानै आं आसा खालायो दा ओंका ताबो सिकलय ब्लग्स नाय तनरो नरक स्राय खोना ताबो ओ सामुएल बाय राहेल बरक रोजाबै जे खरां सिनि जागै बरक रोजाबना गोरोङै दं माने आबो बुमानि साइड दिगि गिसा सलका नि साव अमं बुफाबो साका
buman siding gisa solka hne enga agi rogo siklafro rogo khob rosab hono enga afro rosab na krengoi hamjak laika haiklai bro nokung khalaika ketabo agini resamung singar agini jorao a jorao to tabung hai social media krei tabung hai nananti om hai resource krei ni bagai a jorao tam hai para sung to para bolong bisingo tongmani ba tabung hai om hai ki sini jagi maya sini yang kisa karen thangma bagai omo light okukha gatabo जों सिगलय ब्लग्स नाय तंनाय रनो नों तो आगिनि बुरो साबना खरं रसाब मुं तांसा जनो रसाबै सिखनाग्रा दि गा न बम हाय गान रसाबै खनारनाय हामबाय रसाबै खनार दि हिनजां माबा मा खनारि सिनाय हायपानो जों सब समय काइतन लबै रसाबै तंमानिबा काइतन लबैनो जत लकुराव न रसाबै खनारि वान अच्छा अच्छा माने गस्पेल सं रसाबै गस्पेल सं रसाबै खनारि वान तांसा आं रोजाबै खनारिनाय आंनि सागलांमा या फारनो न काइटर निहिमानि अबनो न रोजाबै खनारिवान अ रोजामङो ब जतनो खोनाजाक जे ख्रिस्टान नङै काइटर न लबै तंनाय र आंनि सागलांमा या फारनो न काइटर आननो Tidu jadi ani selang maya parnono kaito anane tidu jadi Tuha lamawo ang him tong Ya pir belo anile suhalamao ang him tong puro Ya pir belo anile sawi kelangka subrai nengle subanai Tarba sawi kelangka subrai nengle subanai pola ketarba hambai nono hambai nono hambai subrai nono marang jakhanglaय आच्छा आसो खरां जे काहाम नों आगे रावो चेरे फुजराव फानता दो तमा हानाय जों पारा बिसिं बासां तंनाय रावबा बनाजि तानजिबो बिथिराव बिसिनि बिलेना बनाजि बिथि मासा जाराव दं बनाजि बिथिराव त मासाया ना ओंग्लाय जों ताबन दिन त कुंकिला पुंमा जराना कुंकिला को होनै पुंगो ताबो कुंकिलान त तावसां खरां काहाम कुंकिलानि तत्रा राव द चात्रं नों आगे राव Kungkilani totra masa ong phano hamnan to kauya abo je kaitor suari mani haisina kaitor naro mani phaimani abusi angka angka asaka khorang hamjaka age ni kasam singar si hingklaba kungkilani totra ro age masa treng wa khitong ro masa khanga baksa cherai mirig ro hi sabai ma ba kungkila totra ro masa treng masa ngado angka ab hayang ni sawo omo kaitor ni suar si ni sawo ঠিক আছে হেঙ্গা তাবো সামুয়েল তাবো কাইসা রাউনো থিয়েটার রাউনো সগৈজাক বনো মানে নों बुमा ओङै बनो बाहायके नुगनानि मुसु बनो माने कप्लाय अंग थाव बाहाय र मा चंजाक आबो तो बतो ताबो तिब्रा इदल थांगा आबोले ओंनायबो हनि मानया ओंयाबो हनि मानया आबो ब्रावनो नायचमनाय नायकलनाय तंमानिबा जुदिओ ब काहाम रसाबै थांगा हंका तो ब काहाम नंनाय
abo kaitorni morji আচ্ছা পাইজাক রাও খালাयै নুগনা দ মুসু বনো কাপলাই রাও খাল নুগ বাহাই ya am hai auto imang bu nung ya khu tu sai me ko hai pan asa khlayo kaitor sobanai hingka omai kan bo bo hai nu salsa lukrong bus kang singan angni mananu ni asa khlaita hangga morau bumau ba hisabe saka je paina paya to jatsrau jotono kaham no rosabo hangga paina paya bini performance no poro ongnai hangga haifano asa khayo mane buskang bono singer raw ongwan buskang go mahaita hangga taklai nya ba khali khali nya batai ne bali rosab mani to goreng bu thagya tubo chesta thagya khama tongnai thai nuna hangga tabo no bosarau no to duijon singer khlaika नाउ नुखुं रावलाय बाहाय का ताङै चालाय दं बाहाय साख्रि राव दख्लायत्रं nukhungo to जों कुनु साख्रि बाख्रि गरै जों बेलाय जुगिया जों नगनि बरकनि ताय ताबो जिनि बायसं गोमैसं ब्रावनि राबाथि जों रायजाव आजिना जों ब्राव आच्छा नों जेरै खरक बुसो आन जेरै खरक बोरै खरक बुरै हंका जलामासा बोरै खरक ताम बुरै खरक ताम अकरा बोमबा अकरा हंकला राहेल बनिस्लाय तला हंका सामुएल बिनिसा तला हंका रायमा आबनिस्लाय जतनि कुसु हंकलाय दैसा चारजना ना चारजना आनि बेसा हंका चारजना साख्रि गरै नाव राबा रावैसि पुसिलाय दं हायता काइतरनि हामारि बाय ताबो सागजरा नुखुङो वालाय कुतुलाय गरै जे मानमा बाय काइतर जनो खाकसां रिउइ जे मानमा बाय जनो कुलाव रिउइ काइतर जनो तैदुलै दं हंका सिकलय ब्लग्स नाय दंनाय राव आदि सिनि राहेल ताई सामुएल नि पेरेंट्स राव बरावनि कुनु साख्रि बाख्रि गरै बलंग तंलाय जानाय राबा रालायै बसाबुतै रावनो लेखा परा खलायरै असुजरा खलाय दं गाबोन बागै जों फायदि ताई तांसा ताई जरानो लरियावै जों ताइसा खानालै ताई तांसा सिनि लुकु ताखु बुखरानो बराव काउसिमि खाना आखाइजागि दंखाना ताई तांसा Resabung karena musuh, teman bom hai resabung nai. Tabu hai gospel song nang resabung. Do kau kiri, sentuh korang sinayu. Resabung tu jisa pan man. Bihi saya resab nai. Ah. Gospel song resabung kenari nai. Saya sugia tong hang kena karpai jadi. Ono kate hayong nos nam nai ini himan resab. ono kata hem ni ono kate hayong ni bugra nobui mang tong sinay salpung horpung no resabay ono kate hayong ni bugra nobui mang tong sinay salpung horpung no resabay senamay reka hayong nai tong no senamay reka debang to pano changit kaya no solre senamay do pano sang nikaya no solre hayong ni bugra logui mang tong sinay salpung horpung no resabay khanathok जों हाय ताई तांसा रसामुं खानालाय जावखा नोंगा ताबो जों रसामुं तो तांनै खानाका नाव गिर्जाराव रसाबलाय ना गिर्जाव त जों वार्शिप रयबार फाइब्रुम जों रोजाबलाय हाया फानो जों नगर रोजाबो जों बिहिक बसाय आनि लगे के गिटार तामो आं खे रोजाबो गिटार तामना करं गबोनो गिटार ताम जागलायाब्ला नोंगा आंबो साजागलाया ता हायसिना
Tabo naw ni mo than la tama mo than naw ni gijan bung tama mo than bumong. Jini Bormura Hatai Kotor Baptist Church. Acha. Gabo bo association khobja. Yang si Sanangklai Songgang Baptist Christian Association. Acha acha. Omo hangklai Songgang Baptist Christian Association andaro sini mo hangklai Hatai Kotor Baptist Church. Ekaba Boromura Baptist Church ni buhon jago haita do. Angka tini to belai no bakha tong thoka norok bai malai sini sikoloi blocks naine rok bahai no o Rahel ni buma bu pha haike se tongo Samuel ni buma bu pha haike se tongo ani blocks to Samuel song idol thang sani sakangsi rasra sapu tongmani ba nge tini le nukbai khana taku bukhurok जों boskango taibu blocks kaham khlaina thangi tongo जों haini bagai tini jora tei to horobongkha ang bukasal ni phaimani ba para phaya kedengma angklai tini to जों asugran tongai sebano जों haini hai katal blocks nuk lai phinai jara sikoloi blocks nai tongnai rono tama kau kasana musu gise sale Sikoloi blog nai tongai rok no ang mo ko kasal mo subo tabu bu je o channel katal ang tong hangklai no subscribe rok khine tapolai de ta nak dakti khain no oroni je biju katal nuk nai tai bell icon sindi tai obno subscribe khai dingna ang comment of buhain pori nailai tai no buhain comment of laide bahai angzaka sini je o tini ni blog tai sini khorang rok tai sini tini ni video rok bahai angzaka comment of khai salai data pogita Jotono hambai na, masalah siun na. Hambai. Tiga se jotono hor kaham hambai.